Belai no kirma singsa haino hai hate kotoro lahar patimong TR03 T0634 ikumal khungbai AS11 S6599 malkhung tarak sidak thutalai ma bai sak dukhu mangka khorok ba जों के 82 माइलनि फाइ दङ जो जों एकदम स्लो न पुलाव उनके और बुफांसे गलायखा हायके मा दङ दा जों सिनि साइड जों अस्टेकेन फाइ दङ जों सयजना दङ सिनि गारिबो सराय खमाय दङ जे बासै बिसै इन्टुरुंखा आ गारि मुद्रै सानि चालक फाइगा जोंनो उठायदो थाका आइनो अमा हाय माने नरा के बेंग फाइ दं माने जों के 82 माइलनि फाइ दङ इनका आ जे ताकसा गारि इनके बेंग फाइ माने बजे सामानि इनके बागटलानि फाइ दङ ब कान्जनपुराव थांनाय जों तो 82 माइलनि फाइ दङ जों समबाराव थांमानि दिनै फिरगै दङ दा अस्टे दिरेखन थांलायनि फाइलाय दंहा एरपरे अरता हाइगत नाङै थांगाता खर बुसुक sak दुखु मांका खर बुसुक थांके आनि बासै दुखु मांका आंबो बिसाब बिसमाव दुखु मांका यागो दुखु बिसा मांका जो बिसमाव बिसा दुखु नांका मांका आमने बिसिंगो ताबुक आ जे चालकनाय माने कुनु केफेक नंजाक दाना बम हाय अबसाते एकदिन माने बाइके लायखा बो जे सामान इनके बो मक्रै थांखाय सावो बो पूरा रंग साइड फायो नायनो दिन जों तो सिनि साइडआव जों दङ आम हायता ठीक আছে निनि मुं आनि मुं कहर जमातिया कामी गामि गरजि हामबाय